गिबि गिबियावनो नोंथांमोननि मेडियाखौ सिगाङावनो हामबाय होनबाय लोगोसे दिनै जोङो एक्स बड' भलन्टियार्स फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो क'क्राझार जिल्लायाव कमिटि गोदान दाबाय बे दानायाव जोङो बिबानगिरि हिसाबै आफादगिरि महरै जों मोननो हादों निबारन बसुमतारी लोगोसे नेहाथारि हिसाबै मोननो हादों जोङो सोमदोन बसुमतारी बिथां सानैखौ जोङो दिनैनिफ्राय जोंनि क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय जों खावलायबाय। जोंनि आफादाथ' जोङो गुबैयै जोंनि बर' जाथिनि थैनाय थांनायखौ लानानैनो जोङो जि बड'फानि दैदेननायाव दैदेनजादोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौनो लानानै जों दिनैसिम खामानि मावबाय दं आरो जोङो बे डिमान्डखौ लानानैनो इयुन जोलैफोर जोंनि दिनैनि दावगाफुनाय गोरों लाइमोनफोरखौ जोङो बे आवाजखौ होलांनो थाखाय जों आवगायबाय दं। एक्सुवेलि दिनै दाफुंनाय नङा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आवगायबो दंमोन नाथाय जोङो वेल अर्गानाइज खालामनो हास्लाबिनि थाखाय आरो जिहेतु नोंथांमोना नुबाय जोङो एक्स भलन्टियार अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मानसिफ्रा बैसोगोरा गोजाजोब दा गोबां खारनफोरनि थाखाय जोङो मोजाङै बेखौ जोङो माबा खालामनो हायाखैमोन नाथाय जोंनि आफादा सानफ्रोमबो देरनायनिफ्राय देरसिन स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन जाबोनानै गोबां मानसिफोरखौ जोंनि आवगोलनि लोगोफोरखौ जों लोगो मोननानै दिनैहाय फुल प्लेजेड भाबै गासैनो टटेलि 45 एक्जिकिउटिभ मेम्बार आफादगिरि नेहाथारि बायदि बालाखौ लानानै जोङो दिनैहाय दाफुंनो हाबाय आरो जोङो आसा खालामदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो जि एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनानो मोनसे समाव आवगाय जेरै दैदेनदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजो सेपारेट स्टेट डिभाइडेसन 50-50 बेखौ दैदेनगोन होननानै जों मिजिंथिनो हायो आरो गोदानै दानाय जे आफादगिरि नेहाथारि हिसाबै आङो एक्सुवेलि मानसि हिसाबै आङो चिरां डिस्ट्रिक्टनि आं एक्जेक्टलि आफादगिरिनि नामखौ एसे गोसोआव थाया नाथाय बे आरोखि बेखौ डिस्ट्रिक्ट कमिटिनि जायफोर बिथांमोन दं बिसोर बुंजोबनो हागोन नाथाय जायफोर दङ बिथांमोना गासैबो माने फुल डेडिकेसनजों जोंनि आफादखौ दैदेनलांगोन होननानै क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ जों मिजिंथिनो हायो। जोंनि गुबै थांखिया बर'फोरनि थाखाय आलादा रायजो जायखौ डिभाइडेसन 50-50 होननानै बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 बासबारिनि जि एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेलनि एग्जिकिउटिभआ जादोंमोन नैबेयावनो थांखि लानाय जदिउबो आं मोनसे बाथ्रा नोंथां फिसाफोरबायदि खोन्थानो नागिरदों आरोखि 87आव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाया डिभाइडेसन 50-50 बेखौ जागायदों नाथाय उपेन्द्र आरो बिथांनि मावखाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथांनि बै समनि जेसेबां माने दैदेनगिरिफोर दङ ओरैनो आलादा रायजो डिभाइडेसन 50-50खौ डिक्लेरेसन होआखै बे समाव आङो कलेजाव फरायनाय लाइमोनथार बिराद मोजां बिथांजों मावफाग्रा 85निफ्रायनो जों गोदान जानो हागौ 85निफ्रायनो 1985निफ्रायनो आलादा डिभाइडेसन 50-50नि खामानिया जादों गामि सिं सिं थांनानै जोङो रायजो राजाफोरखौ जों जे मोनसे समाव गोख्रैनो डिभाइडेसन 50-50 नैबेबायदि सेपारेट स्टेट दानोसै होननानै 85निफ्राय लानानै 86 जेब्ला जों कमप्लिट भाबै रायजोफ्राव हाबनो हाबाय आरो नोंसोरबादि देरफुनाय लाइमोन जोहोलावफोरखौबो जोङो जेब्ला वेलकाम खालामबाय जोङो डेम'क्रेटिक वेल' नङा नाथाय हाथियार लानानैबो दावहा नांनो हागौ होननानै मेन्टेलि प्रिपेयार्ड बोसोरनै जोङो बेबादि अर्गानाइज खालामै जेब्ला फुल प्रिपेयार्ड जाबाय अब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आबसुनिबो प्रेसिडेन्ट दोनबाय आरो बै मायथाइयावनो 1987आवनो डिभाइडेसन 50-50 डिक्लेरेसनखौ होबाय बिनिफ्राय 12 जुन गुवाहाटियाव थांनायाव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङा थैबाय बिदरनि हरखाब नङा एक्स भलन्टियार पस्ट दानायाबो हरखाब जायाखै
डिभाइड आसाम 50-50 जे डिमान्ड खालामगोन 1987 बिनि आवगायनो जोङो अलरेडि सोर सोर थागोन हाथियार लानानै नैबेफोरो अलरेडि जोङो गामियाव थाङै थाङै सायख'ना लाखादों आरो फुल डेडिकेसन सिनसियारिटि गावनि मेलेमखौ बाहायनानै लिडारफोरनि बोसोन नङालासिनो जों मावबोआखै आंबो बे समाव दैदेनगिरियाव दङ आंनि जेसेबां मानि मावफाग्रा लोगोफोर दं बिसोरो जि थोनो गोजौनायाव जोंनाव थोनबाय जोंनि मावफाग्राखौ थोनबाय बिदरनि गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो जों मावबोनानै जों बहुद गोजौसिम जोङो बर' माहारिखौ जोङो लाबोनो हादों गाज्रि मोननो नाङा दिनै नोंसोर लाइमोन बैसोनि मानसिफोर 22, 23, 30 बा 31 बैसोनि नोंसोर नुनाया बर'आ जेब्ला जोङो डिभाइड आसाम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जोङो सेपारेट स्टेटनिफ्राय आन्दलन खालामबाय BSc एकर्ड BTC एकर्ड दा BTR एकर्ड आं BTR एकर्डखौ बुंबावला बांद्राय गोबाव जायो हिसाबै नाथाय BTC एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि जे बर'फोरनि रांखान्थि बेबस्था बे गोजौ जादों लाक्जारियासआव थानाय नुदों दाम गोसा गोसा गारिफोर लानानै बेरायनाय जोंनि मानसिफोरखौ नुदों बिल्डिं लुनाय नुदों नैबे समनिफ्रायनो जोंनि बर' माहारिनि अबस्थाखौ नोंसोरो नुदों नाथाय जों जायफोरा अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मावसोम हान्जानि मानसिफोर जोङो बर' माहारिखौ नासयजाबोनायनिफ्राय नुबोदों जों बर' हिन्जावसाबो गुबुन जायगायाव थाङोब्ला लामायाव एसे खोमसि जाब्लानो बेखौ बलदखा जिनाहारि खालामजानाय जों नुबोदों जाम्बा जाम्बिफोरखौ नासयजानायखौ जों नुबोदों जोंनि थैया बे समाव गोदौग्लाबोमोन गोबांथार जोंनि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया बुंदों अस्त्र जुदि लायोब्ला जोङो आसाम पुलिसफोरजों जों हानाय नङा बेखायनो डेम'क्रेटिक राहाजोंनो आन्दलनखौ खालामदों होनदों नाथाय जोङो बे समावहाय नोंसोरबादि देरफुनाय लाइमोन जोहोलावथार मोखाङाव जोंनि आइजोफोरखौ जिनाहारि खालामबाबो जों जेबो खालामनो हाया जोंनि जाम्बा जाम्बि बर' रायजोफोरखौ बुख्रेब्लाबो जों जेबो खालामनो हाया जोंनि थैया गोदौमोन बेखायनो जबरजस्त नङा बेजोंल' जानाय नङा डेम'क्रेटिक वेयावबो थांगोन फारसे हाथियार लानानैबो दावहा नांगोन होननानै जों बावसोमनाय बेयाव जोंनि जिउनि बाथ्रा फैदों थांनायनि बाथ्रा फैदों नाथाय जों बेफोरखौ गासिबो नेवसिबाय नोंसोरबो मिथिगौ 5,000नि बारा आरो नैबे रेकर्डआव थायो आरोबाव गोबां मानसिफोर मुंख्लं जानाय दं सोमावसारनायाव बुग्लिजानानै थैनाय बेखौ नों मुंख्लं होनगोन ना मुंख्लङाव गोग्लैया दोखो दोखो बुख्लेब जाबाय बोसोरनै बोसोरथामनि उनाव थैबाय मुंख्लं हिसाबै जों गनायनो हाया जानो हागौ नाथाय बिसोरबोथ' मोनसे रोखोमनि मुंख्लं ना बिसोरबोथ' जाथिनि थाखाय आलादा रायजोनि थाखाय जुजिदोंना नै बेयो दानि अबस्थायाव जोङो खुनु आफादफोरखौ माहारियारि आफाद जा थुनलाइ आफादफोर जा राजनैतिक हान्जाफोर जा बा गुबुन गुबुन आफादफोर जा जों सोंखारिथारनाय नङा जों सोंखारिथारनाय नङा खारन बिसोरखौबो जोङो मोनसे समाव नांगोन बेखायनो जोङो बेसोरजों थरखा थरखि नांनानै जोंनि जि गोहो बोलो दं सक्ति दं एनार्जि दं जों माब्लाबा बेखौ फोजोबना लानाय नङा सेपारेट स्टेटआ जोंनि थांखि गोजौआव जों बेखौ नाहरै नाहरै जों थांगोन आरो लामायाव जायखौ लोगो मोनगोन जोंनो नांगौ बायदि गोबांथार लेखा गोरोंफोर दं जायफ्रा खुनु आफादजों लोब्बा गैया दिनैसिम नोंसोरबो मिथिगौ जोङो बै मानसिफोरखौ जोंबो मिथिगौ जोंनि जायगायावबो दं गुबुन जायगायाव दं साफ्रोमनिफ्रायनो जों मा मावनो नागिरदों जों बिथांमोननो खोन्थानानै जों साजेसन लागोन गुबुन गुबुन आफादजोंबो जों लागोन नाथाय बे हले सैथो आं ससियेल मिडियानि गेजेरजों बुंगोन खुनु आफादजों माहारियारि आफाद जा आलादा रायजो बिग्रा जा राजनैतिक आफादनि जा बर'नि आफादफोरजों जोङो सौग्रावलायनाय फैथारनाय नङा कन्ट्राडिक्सनाव जों फैथारनाय नङा खारन कन्ट्राडिक्सनाव जुदि फैयोब्ला बिसोरखौ जोङो नांलायनायनि थरखा थरखि खालामनानै जों समय नस्थ' खालामगोन होनब्ला जोङो थांखियाव सहैनाय नङा आरो बेखौ गोबां सत्रुफ्रा बाहायनो हागौ जोंनि गेजेराव बेखायनो आं खावलायदों बेखौ मोजाङै नोंथांमोना फोसावनानै होदो जोंनि जि आफाद जों रोङा बैसोआबो जाबाय मिनिनोबो हागौ गोबाङा नाथाय जोंनाव गोरबो सिङाव मोनसे थांखिया दं जाय थांखिखौ खुनु बाहेरा सक्तिया पृथिबिनि सक्तिया जोंनिफ्राय बोखारना लानो हानाय नङा बे थांखिया जानोबा आलादा सेपारेट स्टेट जोंनि लोगोफोर दावहा फोथाराव थैबोनाय नागारबोदों नङाबा गावबो थैयो गुलि गावजानाय मा गावजानाय बेखौ जों मिथिगौ
इमसनेल जानो नागिरो नाथाय इमसनजों खामानि जाया बेबादिखौ जोङो लाफिननाय नङा खिन्थु डेम'क्रेटिक वेजोंनो जि लामाजों मोनोब्ला जों आलादा रायजो मोनगोन भारताव गोबां आलादा रायजो जानो थांगासिनो दं भारतनि नेशनेल पलिटिकेल पार्टिफ्रा बिसोरो गावसोर भट मोननानै भारतखौ सालायनायनि थाखाय गोबां जातिफोरखौ बिसोर आलादा रायजो होनो नागिरदों जों थालांगासिनो दङ नाथाय जोंनि जायगाखौबो आङो जातिफोरनि नामखौ बुङा बयबो मिथिगौ बिसोरबो सेख'नो नागिरदों होमब्ला जों जुदि सिरि थायोब्ला जों माब्ला मोननो बेनो हाइ टाइम आलादा रायजो बिफिननायनो बेनो हाइ टाइम जोंनि बैसोआ थाना नाथाय जाखांबोनाय नोंसोरबादि लाइमोन जोहोलावफोरखौथ' सिख्लाफोरखौथ' जोङो बे मोन्थोरखौ सोलांनो हाया आलादा खोथा नाजाबाय थायोब्ला मानो हाया जोंनो बि थांखिनि थाखाय दा माबा खालामदों आरोखि थेंक इउ अके